दिनै बड'फानि 35थि थैनाय सान गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बयनिसिमबो दिनैनि बे गोथार सानाव आंनि खुलुमनाय सिबिनायखौ आं बे समाव बावहरग्रोदों आरो बड'फानि फारसे आंनि खुलुमनायखौ आं बावहरदों। दिनैनि साना गमामायैनो मोनसे जारिमिनारि सान जाबावनो आरो थांबावगासिनो दङ। मानो होननानै बुङोबा दिनै हादरनि जे राजथावनि दिल्लीयाव दिनै बड'फानि मुसुखा गायसननाय आरो बेखौ फैगोन भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा, आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, दिल्लीनि मानगोनां गिबि मन्त्रि लोगोसे B.T.R चिफ प्रमद बर' बिथांमोना दिनै बे दिल्लीनि नोगोरमायाव बड'फानि मुसुखा मोनसे बेखेवनायजों लोगोसे दिल्लीनि नैबे कैलाश कल'नियाव बड'फानि मुंजों मोनसे लामानि नाम दोननो थांगासिनो दङ आरो बेखौ दिनै अफिसियेलि दिनै बे लामाखौ डिक्लेयार होगोन दसे उनावनो। दा गमामायैनो बड'फाखौ दिनै जोङो नेशनेल लेभेलाव गायसननो हाबाय होननानै जोङो बुंनांगोन। दिनै बड'फाखौ जेरैबायदि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो B.T.R ट्रास्टआ बड'फानि नामखौ गोजोर खालामनो थाखाय बायदिसिना हाबाफारि लानानै थैनायनि उननिफ्रायनो जेरै खामानि मावबोगासिनो दङ आरो बे बेलायाव आरो आगानसेबाव B.T.R सरकार गाहायै B.T.R सरकारनि मानगोनां चिफ प्रमद बर'नि नाजानाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव दिनै दिल्ली बायदि भारतनि केपिटेल जायगायाव बेवहाय बड'फानि मोनसे मुसुखा आरो लामा दोननो थांनाया गमामायैनो बेयो जारिमिनारि सान। दा बिनि थाखाय दिनै जोंनि गासिबो बर' रायजो राजाफ्रा गोजोननाय फोरमायदों। दिनै दिल्लीयावल' नङा सारा आसाम आरो जेराव बर' मानसिफोर दङ दिनैनि थैनाय सानखौ फालिदों आरो नैबे जे हाबाफारि बे हाबाफारिखौ आसामनि गुबुन दाब जायगायाव थोंजोङै नुनायनि जे बेबस्था बे बेबस्थाखौबो खालामदों। बयबो दिनै रंजानाय मोन्दों। खुनु दल संगठन फाराग लायाजासे दिनै पलिटिकेल पार्टिबो फाराग लायाजासे बयबो जाहाथे दिनैनि बे सानाव बड'फानि मुसुखा जे बेखेवनाय जे हाबाफारि बे हाबाफारियाव थोंजोङै एबा खेंसालियायै बयबो जेन' बाहागो लायो आरो बेखौ मदद खालामो। बिनि थाखाय नोंथांमोननि जे चेनेल बे चेनेलनि गेजेरजों आं गासैबो बर' रायजो राजाफोरखौ खावलायहरदों। बेयो गमामायैनो बे जोंनि थाखाय मोनसे गिदिर देरहासारनाय होननानै जोङो बुंनांगोन। मानोना जेरैबायदि जोंनि आथिखालनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा जेरैबायदि नाजाबाय थानानै बे भारतनि केपिटेलाव जोंनि बड'फाखौ गायसननायजों लोगोसे बायदिसिना हाबाफारि मावनायखौ नोंथांमोना नुबोबाय थादों। दिनै मोजां मोनसे सोमोन्दो लाखिनो थाखाय B.T.R चिफ Absuनि दैदेनगिरिफोर बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफ्रा दिल्लीयाव नाजानायनि थाखायनो दिनै गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभायावबो मोनसे Absu आरो बड' साहित्य सभानि मोनसे मावख'बो मोननो हाबाय। दा बेबायदि प्रमद बर'आ चिफ जाखांनायनि उनाव बायदि रोखोमनि दिल्लीयाव बर' हारिखौ गायसननो थाखाय बायदिसिना हाबाफारि लागासिनो दङ। दिनै हयथ' गोबाङानो गोबां रोखोमै बिनि थाखाय नोजोर होदों जे बर'नि सासे दैदेनगिरिनि मुङाव दिल्लीयाव लामा जासिगोन, मुसुखा बाहाय गायसननाय जासिगोन, सोरबा हिंसाबो खालामदों। जेखियानो जाया मानो बे जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथावना। मानोना दिनै बेबायदि रावनिबो बेबायदि खालामनाय जाफेराखैमोन, बर'फोरनिफ्राय गिबि आरो आसाम होननानै बुङोबा बे नैथि। बेनिखायनो दिनै जोङो बाहाय गोग्गानांगौ दङ जोंहा जे जोंनि बर'नि सासे दैदेनगिरिखौ, जोंनि माहारिनि सासे दैदेनगिरिखौ, जोंनि आसामनि सासे दैदेनगिरिखौ, फरायसा सासे दैदेनगिरिखौ भारत सरकाराबो जे दिनै गनायथि होनानै बेबायदि मोनसे मान मर्यादा जे होबाय। बिनि थाखाय आङो भारत सरकार आरो दिल्ली सरकारखौ साबायखर बावदों। दिनै बेबायदि हाबाफारि मावफुंनो थाखाय बिथांमोना जोंनो गनायथि होनायनि थाखाय दिनै भारतनि नखर मन्त्रि एबा दिल्ली सरकारा गनायथि होआमोनब्ला बेबायदि दिल्ली बायदियाव बड'फानि नामाव मुं दोननाय आरो बिथांनि मुसुखा गायसननाया एसेबां गोरलै बाथ्रा नङा। बेनिखायनो आं मोननैबो जे सरकार बे सरकारखौ आं बे समाव साबायखर बावदों।